মুখ্যমন্ত্রী হব দিলীপ শইকীয়া যিকোনো মুহূর্তত দিলীপ শইকীয়া ইন আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আউট হয় ঠিক নাই মুখ্যমন্ত্রী হব দিলীপ শইকীয়া যিকোনো মুহূর্তত দিলীপ শইকীয়া ইন আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আউট आं बुजियाखै बिथांमोना मा जारिमिन सोरजिनो थांदों जारिमिनाथ' सानफ्रोमबो जायो मुलुगाव गोदान खामानिया सानफ्रोमबो जारिमिनानो जायो दा माबायदि जारिमिन सोरजिनो थांदों बेखौ आं बुजियाखै थैंक यू बीजेपी पॉलिटिकल पार्टिया जोंनि बीटीसी पॉलिटिकल सिस्टेमाव गोदान जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं होननाय बाथ्राखौ लानानै बीटीसी नि दानि सीएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोबोद माने क्रिटिकल मोमेन्टआव दं आरो जों बिथांनि मोखांखौ नुयोब्लानो एसेब्लाबो हमदांनो हायो बिसोरनि पॉलिटिकल केरियाराव आन्दो सिङाव माबायदि पॉलिटिकल गेम प्लेया दिनैयो रोल लागासिनो दङ हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिखिनिनो बिनि लिमिटा साननायनि दा बिखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों रायजो राजाल' सोलायदों बे नङा बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै बिथांनि दोलोखौ नागार थांनो गोनां जादों এইফালে চন্দন আৰু কামপাই কাম কৰি আছে মানুহ যোগান ধৰা পোষ্টটো বোলে কাউৰা এনেকুৱা পোষ্ট থাকে আমাৰ ডিফেক্ট দলৰ এনেকুৱা পৰ্টফলিঅ' নাই ইউপিপিএলত আছে বোলে ইউপিপিএল দলত মানুহ যোগান ধৰা কাউৰা পোষ্ট আছে তাতে দি দিছে চন্দন আৰু কামপাক दा नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ खहा जादों आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन जोंनि 4 बोसोराव मा जादों बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो नोंथांमोना एसेब्लाबो साननानै नाय आन्दैयै जायनि हेफाजाब मोननानै जायनि थुलुंगानाय मोननानै बे बीजेपी पॉलिटिकल पार्टिया जोंनि बीटीसी पॉलिटिकल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हादोंमोन आरो बे बीजेपी पॉलिटिकल पार्टिनि पॉलिटिकल गेमानो दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि पॉलिटिकल केरियारखौ जोबोद माने क्रिटिकल मोमेन्टआव खोलैनानै दोनदों दा आपकामिं 2025 बीटीसी बिसायख'थिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांनि पॉलिटिकल केरियारा स्पेशली बिथांनि पॉलिटिकल केरियारा जोबस्रांलांनायनि लामायाव नामा बेफोरबायदि माखासे गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोंनि बीटीसी ओनसोलनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरखौ जों सावरायनाय बुंनायखौ जों नुनो मोनो आरो बे बाथ्राया सैथोबो जाहैनो हागौ दा फैबाय थानाय समखौ जोङो नेनानै थानांसिगोन रायजो राजा नोंथांमोन जेब्ला सासे सुबुङा गोदानै गोदान पलिटिकेलि प्लेटफर्माव स्टेन्ड खालामफैयो बै सुबुङा पलिटिकेलि माखासे डायलगफोरखौ नंगौबाबो नङाबाबो बुंनो गोनां जानानै फैयो आरो बे जाबाय पलिटिकेल प्लेटफर्मनि मोनसे कमन चेप्टार आरो साफ्रोमबो पलिटिकल लिडारफोरा बेफोरबायदि नंगौबाबो नङाबाबो बाथ्राफोरखौ बुंनाय जोङो नुनो मोनो बेखायनो सोरबा सासे पलिटिकल लिडारनि पलिटिकल प्लेटफर्माव बुंनाय बाथ्राफोरखौ नंगौ बाथ्राखौ बुंब्लाबो नङै बाथ्राखौ बुंब्लाबो जोंहा बैसोरनि बाथ्रायाव गोजोमनानै जोंनि समफोरखौ जोंनि बेसेन गोसा भटफोरखौ जोङो इउजलेस दा खालामनानै ला रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदिनो जोंनि बीटीसी पॉलिटिकल सिस्टेमाव सानैसो जोंनि हारिनिनो बर' फिसा पलिटिकल लिडारफोरखौ जों रायजो राजाफ्रा फोथायनानै सापर्ट होदोंमोन थुलुंगा होदोंमोन जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ जों बिसोरखौ होनानै सापर्ट खालामदोंमोन नाथाय बैसोर माखासे पलिटिकल लिडारफोरानो जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफोरखौ दिनै फोथायखेबस' खालामदों दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनि जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबाय दंमोन बिथांनि बै लिडिं खालामनाय समाव बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव लाख बर' फिसाफोरनि सिगाङाव आं सीएम जानो आं ईएम जानो आं मन्त्रि मिनिस्टार जानो सोमावसाराखै जेब्ला समसिमहालागै आलादा रायजो बड'लेण्ड स्टेटआ सोरजिनो हायागौ मानि अब्ला समसिमहालागै सोमावसारलांबाय थागोन जाय समाव बिथाङा बेफोरबायदि डायलगखौ बाथ्राफोरखौ बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंदोंमोन बे समाव बिथाङाथ' सासे पलिटिकेल लिडार नङामोन अब्ला नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ दिनै साननानै नायदो बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबाय दंमोन बिथाङा बै समावनो जानो हागौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि खामानिफोरखौ आन्दोयै मावबोबाय थाखादों जायनि थाखाय थांनाय बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय आथुर बिथुर हाखु दाखु बीटीसीनि सीएम जानो थाखाय हांखुर जानाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदों आरो जेरैखि जाया खायदा बोराय बाहायनानैब्लाबो बिथाङा बीटीसीनि सीएमनि सियाराव जिरायनो हादों सीएमनि सियाराव जिरायनो हाबाय मोजांनि बाथ्रा
बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सानबाय बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बिथाङा माबा मोनसे गोदान लामाखौ जों रायजो राजानि थाखाय सोरजिना गालांसिगोन नामा बेफोरबायदि माखासे गोबां बाथ्राखौ साननानै बिथांनि पलिटिकेल केरियारखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै नायबाय नायोसो नायो दिनै 4 इयार्स कमप्लिट जालांबाय 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दं नाथाय अब्लाबो बिथांनि दैदेननाय बे बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैनि बे समसिमहालागैबो माखासे सिम्पल खामानिफोर जायफोर खामानिफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मावनानै जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंनानै हायो बा मावनानै होनो हायो बैफोर खामानिखौबो बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव दिनै जों रायजो राजानि सिगाङाव मावफुंनानै दिन्थिफुंनो हादिया जोबोद लासिंसिंनि बाथ्रा बेराफारसेथिं मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायनि बाथ्रा रिहेबिलिटेसननि बाथ्रा मुंख्लं जालांनाय नखरफोरा मोननांगौ मोनथायनि बाथ्रा दिनै खावसेनिफ्राय खावसे आद्रा जानानै थाबाय दिनै आं बेखौनो बुंदों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोननांगौ मोनथायफोरखौ मुंख्लं नखरा मोननांगौ रांफोरखौ होजोबनो थांनायाव बेसेबां कौटि राङा खरसा जायो रायजो राजा नोंथांमोन जेराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय स्पेशली मोनसे पेकेज फैदों 1500 crore बे 1500 crore मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि रिहेबिलिटेशनखौ होजोबनो हागौना हायामोन रायजो राजा नोंथांमोन हागौमोन नाथाय बिसोरो गोसो गैया मुझे ये घोषणा करते हुए अत्यंत प्रसन्नता हो रही है कि संसद के अंदर हिंदी और अंग्रेजी के अलावा 10 भाषाओं अर्थात असमिया बंगाल गुजराती कन्नड़ मलयालम मराठी उड़ीसा पंजाबी तमिल और तेलुगु में साइमल्टेनियसली हम सदन में पहले से ही उपलब्ध करा रहे थे। अब हमने 6 भाषाओं में बोडो डोगरी मैथिली मणिपुरी संस्कृत और उर्दू को भी इसमें शामिल किया है। और इसी के साथ जो अतिरिक्त 16 भाषा हैं 16 भाषाओं के अंदर भी जैसे जैसे मानव संसाधन मिल रहा है हमारी कोशिश है कि हम साइमल्टेनियसली भाषाओं का रूपांतरण कर सकें। मैं आपको ये भी बताना चाहता हूं दुनिया के अंदर भारतीय की संसद ही एक लोकतांत्रिक संस्था है जो इतनी भाषाओं के अंदर भाषांतरण कर रहा है साइमल्टेनियस कर रहा है। जब मैंने विश्व स्तर पर ये चर्चा की कि हम भारत में 22 भाषाओं के अंदर इस तरीके का प्रयास कर रहे हैं तो सर्वथा सभी मंचों ने इसकी प्रशंसा की और हमारा प्रयास है कि जो 22 भाषाएं जो मान्यता प्राप्त है आने वाले समय में जैसे जैसे मानव संसाधन मिलते जाएंगे हमारी कोशिश है कि आपके इस टेबल पे लगे से आपकी 22 भाषाओं में आप भाषांतरण को सुन पाएंगे।